हायना मुलिखौ 2025आव नुगोन। बेनि माने स्क्रिप्ट राइटिंआ जागासिनो दङ। आसा खालामदों निस्सय जोङो 2025 मायथाइयाव जायफोरा हायना मुलिखौ नायनो लुबैदों बिसोरो नुनो मोनगोन। मोनसिंसिं सिब्राय जे बाथौ मिसन बेंटलाव थानाय, बेवहाय बिथांमोना आंखौ दिनै गार्जेन जथुम्मायाव लेंनानै लाबोदों। फैनानै खोब मोजां मोनदों, मानोना जिथु फरायसालिनि जा माने थासारि, बे थासारिया खोब मोजां आरो गोबां गार्जेन आरो फरायसाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं बेखौनो आसा खालामगोन दे गार्जेन आरो फरायसाफोरखौ लानानै इयुननि समाव जोंनि फिसाफ्रा माबायदि फरायनांगौ, गथ'फोरखौ माबायदि जोथोन लानांगौ, थ' बिनि सायाव थ' खोथा बुंनो मोननाया आंनि थाखाय खाफाल गोनांनि बाथ्रा। मानोना जोंनि साफ्रोमबो लाइमोन एबा साफ्रोमबो फरायसाफ्रानो जोंनि हारिनि, न'खरनि आरो समाजनि सम्पद। दा बिसोरखौ जोङो मोजां खोथा बुंनानै मोजां लामा दिन्थिनानै जुदि बिसोरखौ गोथों लामाजों थांनायनि जुदि बोसोनखौ होनो हायोब्ला, बिथांमोनखौ बेखिनि बोसोनखौ लाहोनो हायोब्ला, बिथांमोनानो जोंनि हारिनि साफा साफा राफोद दैदेनगिरि, साफा साफा थुनलाइगिरि, बिदिनो साफा साफा गेदेर मानसि गावबा गावखौ दानानै लानो हागोन। आरो जेब्ला जोंनि लाइमोन आरो फरायसाफ्रा बेबायदि जागोन, अब्लानो जों बर' जाथिखौबो माने जौगासार हारि जाबाय होननानै जोङो बुंनो हागोन। लोगोसे दिनैनि दिनाव गोबां नै बिसेसखि नैबे निउ इयाराव लाइमोनफ्रा जौ लोंनानै गारि सालायनाय, पिकनिक स्पटफ्राव रंजानानै गाज्रि रोखोमै, मा बोसोन हरगोन? बियो आथिखालाव जोंनि समाजनि थाखाय मोनसे माने जोबोद गेदेर गाज्रि थासारि। दा बेखायनो आङो गिबि गिबियावनो गार्जेन बिथांमोनखौ बुंगोन, जिहेथु दा गोदान बोसोर, फारसेथिं मागो फैबाय दं, रंजानाय बाजानाय सम, दा बेवहाय जोङो मानसि हिसाबै दिनैनि दिनावहाय एन्टारटेनमेन्ट लानो थाखाय गोबां जोंनि लाइमोनफोरखौनो जोङो माने निसाजों गफबनानै थानाय नुनो मोनो। आरो बेबायदिनो एखनब्ला समाव जोङो बाइ एक्सिडेन्ट बा माबा मोनसे गाज्रि खामानियावबो लोब्बा जानानै थानाय नुयो। दा आं बेखिनियावनो बुंगोन, दा बेखायनो जोंनि गार्जेनफ्रा सांग्रां जायोब्ला निस्सय जोंनि गथ'फोरखौ जोङो बिनिफ्राय एसेबाबो जानगाराव दोननो हागोन। आरो जायफोर लाइमोनफोर दं, फरायसाफोर दं, आं बिसोरखौबो खावलायगोन जाहाथे बांद्राय रंजानायनि गेजेरजों गावनि जिउखौ जाहाथे नस्थ' खालामनानै लानो हाया, बे बिथिङावबो नोजोर होनांगोन। मानोना नैबे लाइमोन बैसोआवनो गावखौ जुदि राफोद सुबुं हिसाबै दानानै लानायनि जुदि राहाखौ लायाब्ला, बे उनावहाय माने जिउआव फेलें जानांगोन।